दि गोसोमदि रानि दख'नायालाय नै आं गाननानै लादों साला खबर लानो नागारै दख'नाखौसो सोंग्रोदों हो मानसिया मोनजादोंना मोनलोङाखै हो माबायदि फैदों बबेनिफ्राय फैदों बेफोरखौ खबर लाया खालि दख'नाखौ लाबोबाय आं खिन्थु बे दख'नाखौनो गाननानै थाबाय था नों ओंखामखौ मोनजादै जागोन ओंखामखौ नोंहाबो गावबागाव संनानै जा उल्थासो बाव दख'ना मोननानै दिनैसो बिमानोनो दख'ना बायनानै होफैफेराखै आरो नोंनो होफैदों रंजा धल दाम बोसा खावां दाम आरो नों उल्थासो नांजों दरखार नांदों नोंनि बे गांसेल' दख'ना होफैनायखौ आं खावां दामनानै मोसानो धल दामनानै बाज्ल'नो जायखिजाया मोनदोंथ' गाबख्रावबाय थागोन दख'ना नांगौ दा गानबाय थानां बे दख'नाखौनो सान हर मोना मिथिबाय गांसेल' दख'ना बिथारबाय आं बैसागुनि नामाव बेखौबो जि दावराव मालाय हिनजावफोरनो मालाय हौवाफ्रा बायै बायै होफैदों बैसागुनि नामाव बेफोरखौ नुवाखै नोङो हा बेफोरखौ नुवाखै नायनोबो गोसो जाया आं मालाय न'आव मा जादों मा जाया नाहरनोबो लुगैया आं मिथिबाय बेफोर खामानिया हिनजावफोरनिसोलाय आंनि नङा आरो मालायनि हौवाफोरखौ मोजां नुदोंबा थांनो हाया नामा बिहारि थांदो दानि जुगालाय माथो थांखायोलै मेरला बिहारि नोंबो थांदो अमा राजा नोंबो अमा राजाबा आंबो अमा रानि मिथिबाय आंबो नोंनि बिसिसो बांद्राय खोथा बुंबाय थानाङा दख'नाया आयौ हिनजाव जाथिजों जारला मार महा जारला मार दा बुंसै आरो सन्थला खाफाल जिला नोंना बाराद्राय जाथारबाय बे दुमब्रांखौ लानानै गावखौनो बस बायदि मोनदोंना र' बेथा नैबे अमा राजाखौसो एदावनो लादों नोङो र' बेथा र' साननैसोनि उनाव नोंखौ मा खालामो नैबे अमा राजायाबो मिथिबावनाय नंला ओरैबायदि नोंखौ साजा होगोन ना ओरैबायदि लहा गुदुंखौ थाफ्लियाव ज्रेम होगोन आं सन्थला र' नोंखौ साजा होगोन होननानै आं डिसाइड खालामबाय गोसो गोरबोआव दा आं थिनबाबो बेखौ आं मालाबाबो सोलायफिनला सलमान खाननि डायलग मोनसे दंमोन ना आपने आप की भी नहीं सुनता होननाया बेबायदिसो खालामसै आं साजना है मुझे साजना के लिए साजना है मुझे ओमा राजा खेलोए ओमा राजा कैसा लगा मुझको माथो मोजां नुलायदों दा बाख्नायबाबो आथिङा थोंसे बिरगोनलै होद बाख्नायलै नुबाय आरोलै मानसि बायदि देना कैसा लगा बताओ ना ओमफ्राय मा बियो फालिया बे फास्रा ना मा बुङो बे मा हासिब सिबग्रा नामा बेखौ आं हासिब सिबनो थाखायसो लाना फैदों नामा नोंनो हो हाया दख'ना बेफारिफोरजों थरका थरखि जालायनानै दख'ना लानानै होफैदों नों हासिब सिबग्रासो खालामलायबाय हे ओमा राजा ये स्टाइल है फैशन आया मारै हिन्दील' रायलायबाय थाग्रा जाखोब्रा नोंलाय हिन्दी बेमारसो नांबाय नामा नोंनाव अच्छा ओमा राजा आंखौ मोजां नुवाखै होनबा नैबे स्टाइलाव र' नैबे स्टाइलखौ नाय अब देखो कैसन लगा नाय फास्राखौबो आं आखायाव लाबाय एबार आयौ गोसोमबाबो देनजाथारलै माथो नोङो हांग्रिमोनदि दिनै आं नोंखौ जेबो होनथ'ला दख'ना होफैबाय नालाय आच्छा दख'नानि कालाराबो जि मोजांखाहाय मा ओमफ्राय अमा राजा दख'नाखौ आं गांसेल' सानदोंमोन गांनै होफैनायनि थाखाय साबायखर दे नोंनिसिम आं गांसेखौ सोमजिनो थाखायसो लाबोदोंमोन आया गांसे बेलेग लाबोनो रोङासैलै आयौ आं गांसेखौबो गाननानै दिन्थिफैनि सेस सना सोमजिनो दख'ना लाबोनाया गैला बे हांग्रि मोनजायासो गानजोबसिगोनलै एबारलाय बोरैनो दङ अमा राजा बारा मोजां नुवासैलै बे गांसेखौ दयनि सिगांनियासो मोजांमोन बे गांसेखौ हैफिनसै नामा दखानिनो जेबो नङा नों होफैबाय जेब्ला गाज्रिबाबो मोजां नुबाबो नुवाखैबाबो आं गानगोन मालाय इसेबां अख्रा जानालै बे गांसेखौ खुलि गाननाङा दखानिनो हैफिनसै आं लेथ्रांदों बेखौ गानगोन आं मोजां नुदोंबाबो गाज्रि नुदोंबाबो ओरैनो दख'ना होफैखाया आरो जेने तेने बिनानै मोननाय दख'ना हरफिना माथो आङो मासि अख्राब्रा ओंखाम ओंख्रि संहैजां गोथाव जाजोबनांगौ ओंखामबो ओंख्रिबो आरो ओंख्रिया 10थासो आइटेम थानांगोन दख'ना मोनदोंना नोङो संहैजां जागोन दे साला सोमथिनो लाबोबाय आं दख'नाखौ हांग्रि मोनजायासो गानजोबना होबायलै दा मा खालामबावनांगौ जाखो आङो नार्जि बुदां फिसा ओइ नार्जि बुदां फिसा मा जाखो आयै फिसा बे साननैसोआ मोजां जायाखै लोङाखै मिनिनायबो गैया मोखाङाव मा जादों जेबोथ' जायाखै आयै नार्जि फिसा आं मालाय नङाथ' आं नोंनि बिमासो दे खिन्थालाय नोंहा मा जादों नों खोन्थायाब्ला आं बोरै मिन्थिनांगौ जाखो नार्जि फिसा आं आरो मा बुंबावनो दे बुं फिसा
जेबो नङा देलाय बुंलाय सोरबाफोर माबाफोर बुंदों नामा आंखौ रावबो जेबो बुङाखै आयै दे खोन्था फिसा आंनो खोन्थाबासो आं माबा मोनसे राहा लामा नागिरना होनो हागोन दा माबाफोर खैफोद जादोंबा देलाय खोन्थालाय मा जादों आयै नोंथ' हाफांखौ मिन्थियो दा औ मिन्थियो हाफांखौ सोरबा हौवा नायनो फैबायनो ए खोथाया बिदिसो होमबा नारजि फिसा हाफांखौ नायनोल'सो फैदों हाबाथ' जायाखैना नाथाय हाफाङादि हाबा जानो थाखाय रेडि जाबाय नों बेखौ जेबो सिन्था खालामनाङा फिसा नोंसा नोमा एमएलए थानाया नों जेबो सिन्था खालामनाङा नोंसा नोमाया बेनो एमएलए जागाराखैथ' गावनि फिसानि मोजां गाज्रिखौनो बिजिरनो हायाबालाय आंलाय मानोथो एमएलए दे गावनि फिसायानो हेपि नङाबालाय आंलाय बोरै मोजाङै थानो हानो नों मोजाङै थाबासो आं मोजाङै थानो हागोन आं मोजाङै थाबासो आं रायजो राजाफोरखौ मोजाङै अनसायनो हागोन जागोन नों दे जिंगा आयै दासो फिसा आं दिनैनो हाफां बिमा बिफानाव थांनानै रायलायहैनोसै फिसा दुखु खालामनाङा नैबे नोमा एमएलए थासान्दियाव नै आं थांनोसैयानो हाफांमोननाव बे अमा बुन्दियाबो मानो जयै खाबाय थायो आयौ बे अमा राजा लानानै फैथारदों बे अमाया बिसानि बुन्दायानो आंनि बुन्दिखौ लिंहैबाय थायो ओइ बहालाय अमा गोमालायबाय नामाब्रा नोंहालाय मोजांसो बुंदों नों अमा राजा नोंसानि अमा बुन्दाया जोंहानि अमा बुन्दिखौ लिंहैबाय थायो ओइ देखो अमाखौ नागिर मारदों अमायानो न'नि साबि गोमानाय बायदि साइकेलनि साबि गोमानाय बायदि गोमालाबाय थायो आयौ नोंसानि अमा बुन्दाया मालाय खोब मोजां जेरै बिगोमा एरै आखलखा अमायाबो आयौ जानि अमा बुन्दिखौ एदावहैबाय थायो बेसेबां भद्र जानि अमा बुन्दिया लिंनानै लाबोबाय थायो थिगलाय दुमफाव गोसो थोलायबाय खोमा नोंसानि अमा बुन्दिजों जानि अमा बुन्दाजों बुंबायदिजों थिग गैया अमा राजा आंनि अमा बुन्दिखौ मुहनि होआखैथ' नोंसा ओंखायनो जानि अमा बुन्दिया नोंसानावल' फैनो दावराव जाबाय थायो ओइ अमा बुन्दिखौ सेन्थाय हायना मुलिसो होलायबाय नैलै मा होनबावगोन बे दुमफावजों अमाखौ खानानै दोननांगौ ना मा हेगारबाय थायो सोर जालायखोब्रा दुर्गा फुजानि फेम्फा दामनाय बायदि दामलागासिनो अमा राजा खर' गुदुं नारजि बिमासो नङा बियो नै खोनासंलाय फिसाफोर बे हाफांमोननि न'खौ नोंसोरो सिनायो दा औ सिनायो आं बे हाफांमोननि न'आवनो थांनो नागिरदोंमोन देलाय खोन्थानायसाय बबेथिं थांनांगौ ए बे हाफांमोननि न'आ एकदमबारे सिम्पोलै डाइरेक्ट मोनहैखायो फार्स्ट बे लामाथिं थांबाय थादो ओमफ्राय लामा मोननै मोनगोन आगदा लामाथिं थांदो आरो आगदा लामाथिं थांनानै मोननै लामा मोनबावगोन आगसि लामाथिं थां इनिफ्राय दखान मोनसे मोनगोन दखान मोनसे मोनखांनायनि उनाव आरो मोनथाम लामा मोनबावगोन बिनि गेजेराव थांदो बिनि गेजेरजों थांनानै आरो मोननै लामा मोनबावगोन आयौ माइसि हेब्रे देब्रे लामा बेलाय नङाहाय मादै बे लामाजों सिद्दा थांनानै आगसिथिं थांबानो टार्निं लाबानो मोनहैयो हाफांलानि न'खौ होमबालाय बै सासेलाय मानो इसिबां गोलाव खोन्थाखो लामाखौलाय गोलाव लामाजों थांबासो मानसिया साक्सेस जायोनो बेनिखायनो गोलाव लामाखौ खोन्थाबायब्रा बारस' बुरजा थांनाय लामाखौ खोन्थाबाथाय बादुला जायोनो मानसिफ्रा ओंखायनो खामानिफोरखौ बारस' बुरजा मावनायफोरा ना मोजाङै मावनो रोङाथ' ओंखायनो गोलाव लामाजों थांनांगौ आरो ना मोजाङै बेनिखायनो गोलाव लामाखौ खोन्थादोंमोनब्रा आङो होमबालाय आं थांनोसै दुमफाव नुबाय मालाय गारि सलायलांनानै हुर थांबाय नोंहा माला बिदि गारि सलायनांगौ जाखो दुमफाव अमा नागिरनायाव दिन थांसिगोनलै नोङो नंगौहाय अमा नागिरबायनानै दिन थांसिगोन अमा गुन्दै होनायावनो अफ्रि नागिरनायावनो थास' बिलाइ रुना होनायावनो दिन थांसिगोन आंहा आच्छा थाइबानि लारु नारजिबुदां बिमायालाय मासे जिरख'नाय साइज गोनांब्रा अखाफोर गावदां अखाफोराव दाग दंबावोसोलै नारजिबुदां बिमानावनो दाग गैबावलायाब्रा साला बे नारजिबुदां बिमानि आदा दागोन सबाय बिमा माबा बिमा नानेखा नुनेखाफोरखौ हांग्रिमोनजोंनो हरजोबबाय खोमालै दाबो गावनि हिनजावखौनो बासिबाबो अहाला नामा हिनजावखौ बासिनो थाखायसो लाबोदोंमोन ना नोङो आरो खालामनो गोसोम नालाय गोसोम होनफ्लांबाय थायो बाद दे नोंनि खोथा आंनि अमा दिहुननानै हर माबार लाखिनोसैलै नोंनि अमाखौ अमा बुन्दा मानैखौबो हाबा होलायनोसै ना मा बुङो दुमफाव नै दरखार नांदों एसेबांथो हाबा होलायनो गोसो जादोंबा नोंनि अमा बुन्दाखौनो हरदो ना नोंनि अमा बुन्दाखौनो गोरजिया लाखिनोसै आंनि अमा बुन्दिनो बारि खनाथिं दं खोमालै नायगिरना लायथां गावबागाव आच्छा ओमफ्राय बे नारजिबुदां बिमाया हाफांलानि न'खौ मानो नागिरखोब्रा मालायबा मानो नागिरदों दुमफाव एसे खबर लाहैनि आंहा अमाया मा जानांगौ जाखो बाद दे अमा बुन्दाजोंसो दंखायो जेबो नङा दे जानि अमा बुन्दाया बिराद मोजांखा गियानखा अमा बुन्दिखौबाथाय बिराद खबर लायो बियो गिनालै थौथ' हाफांलानि न'थांनि मा जादों नायनोथ' होमबालाय मा होनखो नों हाबा जाया औ आं हाबा जाया खेबबेसे बुंनांगौ बार बुंबाय थाबाबो खोनाया नामा हाबा जाया होनबानो जागोन नामा एफा मोजां हौवा मोनदों साख्रि गोनां आयौ बिमा गैया बिफा गैया हौवाया हारसिंल' बेजों हाबा जाहैबा मा जागोन नोंलाय रानि बायदि मोनजाहैगोन नों बेजों थांबा मिथिबाय होमबानो एथ' बोराय हौवाजोंनो हाबा जाहैनांगौ जाबाय आरो आफानिख्रुइबो बोरायसिन जाखो मा जाखो हा जाहोगोनथ' नोंखौ आं बोराय हौवाफोरजों बोराय हौवा होननानै बासिदों हा बेबायदि हौवाखौनो मोननो थान आरो बोराय हौवा होननानै बासिबावदोंसो नों बिमा ओरैथि फैलाय थांगौ नोंसो फाफि
हामगौ नामा बिदि बुंनो गावनि जानो गोनां फिसायखौनो बोराय नों आंखौल' मोनथारबाय नामाहाय हो आंखौल' मोनबाय नोङो इसिबां दुनियाव सिख्ला आग्लायलायनानै दङ नों आंखौसो मोनबाय सिख्लाफोराबो सेंग्राफोरखौ बासियोना साख्रि गैया होननानै आङो साख्रि दङ नालाय आंबो सिख्ला बासिनानै नोंखौसो मोजां नुबाय आरो बेनिखायनो नोंखौसो नांगौ आंनो आइ बोराय जलदि ओंखारलांबा लां नङाबा आं सिन्दालजोंसो बुजागोन बुबाबो जेबो नङा गावनि फिसायखौलाय बुनो मोनखायो बिसिफोरालाय एसे एनैखौलाय बोराय लाजिया नामा नों गावनि फिसौजोनि समान बैसोखौ बेफोरबायदि जंखायनो हा हिनजाव खालामनो लाजियालै आं हाबाखौनो जाफेराखै गथ' गथायानो गैया आंलाय बोरै फिसौ मोननायनि बोरै मिन्थिनांगौ जाखो हा आं नोंखौसो हाबा खालामगोन मुथुथे नोंखौनो नांगौ आंनो नो बिबारखौ लादो नाङा आंनो नोंनि बिबारखौ नोंनो ला बिबार जासो फैलायबावो आयु मोनसे बोराय नोंलाय जागोन दे नों दिनै बिबारखौ लाया गाबोन समफोरथ' लानांगोन नोंसा आइ आफामोनहाबोथ' आंखौ बिजामादै महरै मोजां मोनखाबाय नोंलाय बहा खारग'नो हाबां दे दिनै आं फैबाय गाबोन फैफिनगोन आं आयु मोनसे गाज्रि बोराय बेलाय